दा ओरैबायदि जादों जाथाया जोङो न'खराव लोखि फुजायाव जोङो ज' न'खरावनो फुजा होलायदों आरो फुजा होलायखांनायनि उनाव जोङो फुजा होखां लोंखां जों ज' सिलायाव अर सुनानै प्रसादखौ रानलायनानै जों जालायलायदों। दा बे प्रसादखौ रानलायनानै जालायखांनायनि उनाव जोङो ओमफ्राय फिसा ओरैनो न'खरनि जाथायफोरखौ सावरायलायदों आरो जों बिमा बिफाजों। ओमफ्राय आंजों सानैसो सेंग्राफोर दं गामिनिनो बिसोरबो लोगो आंनिनो आंगोनि लोगो। ओमफ्राय दा बेनि बेलायाव जोङो रायलायलायबाय खेलायलायबाय जंखायलायबाय। दा बेखौनो गावसोरो मा सानखो दस्रायाव खोनासंखुमानानै लामानिफ्राय आंखौ काउन्टार हरदों। मा होनामोन? बिसोरो डाइरेक्ट होनहरखादों ओइ मनजिल हालां नोंसोर खय लाखनि मानसि नोंसोरो इउथआव थानानै नोंसोरो बेसेबां देरगादों माखौ लानानै इसिबां गोरा नोंसोरलाय बेबायदि बुंबाय। हाब आंनि बिदा असेया ओमफ्राय आं सानबाय हाब बाथ्राया बोरै बिदि जाखो जोंथ' रावखौबो सोरबा नों उमुगनि पार्टि आं उमुगनि पार्टि बेफोरबायदि जों होनलायाखै। जों जास्ट जों न'खरनि समयसाखौसो जों सावरायलायदों। दा बेयाव आं ओंखारबोनानै आंनि बिदा देरसिनखौनो आङो सोंफैबाय ओइ आदा बाथ्राया बोरै जाखो मारै मारै बेफोरबायदि एथ'ग्राब गाज्रि बिमा बिफा नोंनिनो जोनोमगिरि असे बिमा बिफायानो दं बेफोरबायदि गाज्रि बाथ्राखौ नों बोरै बुंहरनो हाखो। दा आं बिदि बुंनायावनो बिसोर डाइरेक्ट आंखौ गोदोना सेरफैबाय नारज्रांफैबाय। अब्लाबो आंनि लोगोफ्रा बिमा बिफाया फैयाखै। बारा जाबाय जाथाया फैबाय नायफैखांनानै आरो बिमाखौबो नारज्रांबाय गोदोना सेरबाय बिनानावखौबो एसे सोबाज्रांबाय जोंना बिमाखौबो गावनि असे जोनोमगिरि बिमाखौबो गावनो बुबाय जोंना बिदाया समेना। दा बेनि बेलायाव आङो नोंगौ आं माने सोरखौबा दुमखि होनो होननानै लिंहराखै बेथ' अयनाय बेथ' जाथावा। सोरबा BPF सोरबा UPPL रावनिबो पार्टिया थांनानै सोरखौबा बुथारनो सिथारनो आक्रमन खालामनो होननानै थाङा। बाव समाधान माने मिलायनाय बेफोरबायदिखौसो लुबैयो। औ आंथ' केसखौ खालामबायानो EFIRखौ आङो होफिनबाय। बे दावरावाथ' नोंगौ जादों आंनि फिसालाया जेन'बा आङो फुजा होदों लोखि फुजा बोथोरनि आं फुजा होदों प्रसाद मुथा होदों आङो। ओमफ्राय प्रसाद होखांनानै जोङो फुजाया जोब्बाय जेला जोंहा प्रसादखौ राननानै जानाय दङ ना जों प्रसादखौ आङो फिसाफोरनोबो होबाय आंनि बोरायनोबो होबाय आंबो जाबाय। बे जानायनि गेजेराव आंनि फिसालाया गावखौ माबा गाज्रि खोथा रायलायदों खोमा साननानै आंनि फिसालायानो थाखोमानानै खोनासंदों आरो। समेन बसुमतारिया औ खोनासंनानै ओमफ्राय बियो फिसालाखौ बे फंबायखौ रायाखिसै बै लोगोखौसो रायबाय आरो। ओइ बिगुद बाहाय मा बाथ्रा सावरायदों बाहाय मा पार्टिनि खोथा लानानै बाहाय मा बाथ्रा सावरायदों नोंसोरलाय बिगुरफोर खय लाखनि मानसि नोंसोरलाय गेट आउट होनना बुंदों आरो बे फिसालाया गेट आउट ननसेन्सफोर जाबाय। ओमफ्राय बिदि होननानै माबाबाय ओमफ्राय फंबाया थांबाय बिदि नङालै आदा बिदि जानो नाङा होननानै बुजायनो थांबा आंनि फिसाखौ गोदोना सेरबाय आरो। गोदोना सेरनायखौ आं नुहैयाखिसै गावसोर दावराव जालाबासो जोङो आं थांबाय थांनानै नायबा बेबो दाबुलायथों बेबो दाबुजाथों खबरदार बोखालायनांगौ बोखाबाय नाख्रांबाय। आंबो फिसाला देरसिनखौ हामा आइ बिदि जानो नाङा होनना बुंबा आंखौसो बियो नाज्रांबाय बुहरबाय आरो फंसे आरो माबाबो बिनानावाबो होनबाय हामा आदा बिदि जालायनाङा बिमा मासे बिफां फांसेनि फिसाया बिदि जानो नाङा नोंसोर मानो थैलायनो नागिरखो बिदि जानो नाङा होनबा आरो बिनानावखौ गांलाब सहरबाय बिदिनो जालायलायबाय। सैथोआ आंनो सैथो बिहामजोआनो जोंना गाज्रि बे बिहामजोआनो गाज्रिखा दायया गावसोरनो मावग्रोदों बिहामजो आरो फिसाला थाखोमानानै बे माबानियानो जाहैबाय आरो नांलायबाय थानाय बे सिमा बसुमतारिया गोदोबो बिदिनो फिसाखौ गारनानै थांनानै बिदिनो आलाय आदाना 4 मास आं खांनांदों आरो फिसायखौबो बेहायनो थानायाव केस होदों आरो आङो थाखा गैया फैसा गैया फिसौखौ माजों खांनो गावनि बिबोनाङानो हालेवदों रायजो राजा नुजोबदों हालेवदों आं आमोल लायदों आमोल रोगानानै दौनांदों मेगनाव मोदै खगाव खदै बे मानसिया आंखौ खालामबोखानाय आरो खालामनानै जाखानाय सिमा बसुमतारिया नायलायनो हायै दंखायो बे मानसि मोजां नङा बे फाफिसोखा हिनजावानो। आं बुंनो हायो आजां गाजां खस्थ' होबोबाय रायखसिखासो बियो रायखसि आङो गोदोबो आजां गाजां थाखा गैया फैसा गैया खारनायावबो माबाबाय आङो नंखागौबो दिनैसिम आङो फिसौखौ खांबाय बाबाय आं फेदेरबोबाय फोलावबोबाय आङो बिखुनजोबो लेंजाया बोरायखौबो बिहाव लेङा
खालामबोबाय बियो आरो आंनि न'खौनो न'मा न' आं लुनानै थानायखौनो बिनि माबायाव केसाव आङो फाननानै थाखा फैसा हरनांदों मैसो हालिसे हरनांदों आङो दाहार रिन लानानै ओरैबादि बियो समयसा खालामनानै रायजो जाबोखानायखा दासिमबो बियो मोजां नङा दाबसेयाव फरायनो थाहैयो बेहायबो खारबोयो दस्रायाव फोरोंगिरि जानो थाहैयो बेहायबो खारबोयो आरो बियो मोनायाव जाबाय अखानायै नै सोरांनाय लोगो लोगो फुंनि 6टा 7टायावनो सफैबाय आरो बुद्धदेबा बेखौबो जों केस होगोन सानाखैमोन आरो बिनि पार्टि लोगोफोर ओमफ्राय बे माबानि पार्टियानो गासिबो फैजोबदों सिथ्ला बुंनानै उसुङावबो गासिबो उसुं मानि थाहैजोबदों आरो गासिबो थांजोबदों जों बेफोरबादिखौ होगोनबो सानाखैमोन गावनिनो फिसा खि सन्दान जालायगोन खोमा मागोन खोमा साननानै थादोंमोन नै सानजौनानैसो जों खोनादों आरो बेखौ केस होलायनाय मानायखौ बियो गासिबो माने गासिबो नंखाय आंनो गामिनिनो आं गामियावनो थायो बेबायदिनो दिना जाहैबाय लोखि फुजा आं सोंनायाव आं बिसोरखौ सोंदों जायजों दावराव जादों नाथाय सोंनायाव बुंदों बिदिनो प्रसाद जानानै दंमोन जाहैबाय ओमफ्राय गामियाव बिदिनो बायदिसिना खोथा रायलायदों जाहैबाय ओमफ्राय खोनासंखुमालायनाय जादों जाहैबाय आरो दा बेखौनो आङो मारै बिदि जाखो आरो मानो मिलायनो हाया जाखो बिदि सानदों बिदा फंबाय असेसो आरो दावराव दावसिया पार्टिनि नङामोन ओमफ्राय बिनिफ्राय बे गावसोर बिदा फंबायजों दावराव दावसि एसे नारा नाथा बुलायनाय जादों नामा आं बेथ' बे बुलायनाय समाव आं नुफैनाय जायाखै गावसोर नारा नाथा जाखांनायनि उनावसो आंखौ एसे समादान खालामफैदो होननानै लिंहरनायलाय आं नुजाफैदोंमोन बे नुजाफैनायाव जेन'बा ओमफ्राय जोंनि माखासे इउथ सेंग्राफ्रा थांदों दंफायो ओमफ्राय आं बुंबाय जिखुनु जोंथ' बुलाय बुसि जों खालामनो फैयाखै आं सोंनायाव आरो बिदि बुंबाय जोङो समादान खालामनोसो फैदों आरो जोंनिनो लोगो हिसाबै लेंहरबाय जेला नुजाहैबाय मा जाखो बेखौ सिन्था खालामनाय जादों आरो जोंनि इउथनि मानसिफ्रा खिन्थु दमहैनाय बा सोरखौबा बुनो नागिरनाय बिदि गैया ओमफ्राय माखासे जोंनि गामिनिबो दंफायो गोरों साननो हनो गोरों माखासे मानसिबो दंफायो जोङो माने समादान मोनायावनो जाबाय नालाय आरो आइ सि सारबो थांदों सार थांबाबो आं दङ सारा माने बुंदों आरो गामियावनो नोंसोर बेफोरबायदि केसखौ बिदा फंबायनि दावरावखौ सल्भ खालामनो हायो होनदोंमोन आरो नाथाय अखानायै जोंनिनो केन्डिडेट देबोरगाव समस्तिनि उदैदब नार्जारिया थांनानै मा बुंहैखो जों जेबो बुंनो हाया आरोखि बेखौ जोङो गावबुराखौ लानानैबो अखानायै सावरायदोंमोन आरो माखासे साननो हनो गोरों माखासे जाहाथे बेफोरबायदि केस दाजाथों राजनितिया जायहा जेराव मोजां मोनो बाव थाथों होननानै जोङो सानलायदोंमोन आरो गामियाव दावराव दावसि दालाबोथों बेथ' जोबोर अननाय जादों दाथ' जोङो मैयाहाय थांदोंमोन आरो गावबुराबो थांदोंमोन आरो दहाय फुङावबो थांदोंमोन रिकुवेस्ट बिदोंमोन केसखौ उइद्र' खालामदो बिदा फंबायनि न'खरनि जानायाव बेफोरबायदि नाख्रेबनाय राजखान्थिनि गेलेनायाव जाहाथे गुबुंले दाजाथों होननानै जों रोजा रोजा साबायखर बिदों आरो जाय जादों मुनजिल भाइयाबो दाया आंनिनो जाजोब्बाय दे बे लोंनाय समबो गावसोरबो लोंनाय बिसोरबो लोंनायबो जानो हागौ आरो बिनि बेयाव जाफ्लांबाय बेखौ माने समादान लुबैदोंमोन आरो जोङो रायजोआबो लुबैदोंमोन गामिनि साननो हनो गोरों मानसिफ्राबो लुबैदोंमोन जाहाथे गामियाव जेबो दावराव दावसि जाथों बिनि थाखाय दा बेखौनो मिथिया हसिया माब्रै केस होखो बियो गावसिनि एकदम अननाय जादों आरो बिराद अननाय जादों बेबायदि खालामोबाथ' जोङो नुहुरो ओरैनो राजखान्थिया माने बिराद गुबुंले जागोन आरो जाहाथे दाजाथों आरो आं सानो बाजै सिमाखौबो आंजोंनो रायलायो आंजोंनो जंखायलायो आं बेखौ बिनि गोसोखौ आं बिदि सानाखैमोन एथ' अननाय सासे जेन'बा लेखा गोरों जानानै साननो हनो गोरों जानानै आरो गावसिनिनो पार्टिनि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट जानानै बेफोरबायदि अननाय गावनि बिबोनां असेखौ खालामनायाबो केस होनायाबो बियो जोंनि समाजनि एसेब्लाबो गुबुंले फैयो आरो समाजखौ फोसाबनो हानांगौआ बेफोरबायदि बिबान लानानै गाव बिमा माहारि जानानै बेफोरबायदि सासे बिबोनांखौ अननाय गैयै बिमा माहारि जानानै बेफोरबायदि खालामनाया जोंनि गोग्गाथावनाय नङा आरोखि केसनि बेलायावथ' काउन्टार केसआ गावसोर उइद्र' खालामा होननायाव दा जोंना मुनजिल भाइया बेखौ इफआइआर होफिनबाय मैयानि जे काउन्टार बे मा होनोमोनलाय सिमा बसुमतारिया जेरैबायदि जोंनि बे बिपिएफ पार्टिखौ मोनसे फाननाय जादों बे नंखाय माने जे पार्टिखौ लानानै पार्टिया पार्टि बयबो पार्टि खिन्थु जों पार्टिखौ जों फाननो लुगैयाखै दिनै बिथांमोननि जे न'खर बिदा फंबाय दावरावआवहाय जोंनि पार्टिया जेबो लोब्बा गैया आरो बेवहाय बे पार्टिखौ लानानै सोरबा केन्डिडेटआ फैनानै बेवहाय ओरै पार्टिखौ पार्टि फानफिननाय पार्टिखौ पार्टि केस होलायनाय बेबो जानो नाङा जिहेतुकि
बिथाङा बे पार्टियाव मालाबाबो सानसे बेलासिनि थाखाय मालाबा जोंनि पार्टियावनो हयथ' जयेनबो जानानै खामानि मावनो गोनां जागोन। ओंखायनो बे ओनसोलाव बिथांखौ जाहाथे जों मोनसे बिदा फंबायनि गेजेरजों मोनसे दावराव जानायाव बावहाय पार्टियाव जेबो लोब्बा होआलासिनो न'खर दावरावखौ मोनसे फोसाबलांनांगौसोमोन बिथाङा जे फोसाबनाय जेबायदि गियानमोन जे बिदि जानो मोनामोन जे बिदि जानाङा जाहाथे नैबेबायदि खैफोदा जाहाथे दाफैथों होनना बुजायलांनांगौसोमोन। मानो होनोब्ला जे सिमा बसुमतारिखौ जे केस होनांगौ होननानै नारसिनलांनाया नैबे बिथांनि थाखाय इउपिपिएलनिफ्राय बिराद गाज्रि जाबाय। ओंखायनो जों बिपिएफनिफ्राय नैबे बिपिएफ जानानै आं बुंबाय बिपिएफआवहाय नैबे इउथ अफिसा आरो इउथआव थानाय जेनाखि गथ'फोर जे बिथांमोनखौ मोनसे मदद आरो खाबु लानानै जे बादा सोहैदोंमोन मोनसे समस्या बेनि माबाखौ मोनसे फोसाबनोसो थांदोंमोन। बावहाय नंखाय बाथ्राखौ बुंनानै फोसाबबाय थानाया बिथांमोननि खामानि नङा। जेथुखि बिथांमोनहा जे पार्टिखौ मावदों बे पार्टिखौ गोजोनै माव आरो सैथोयै माव। बे सैथो मावनायानो बिथांमोननि खामानि जागोन। नंखाय बाथ्राखौ बुंनानै आरो जोंनि बे बिपिएफनि इउथ गथ'फोरखौ लानानै फानसावनाया बे बिराद गाज्रि जादों। ओंखायनो जाहाथे जोंनि बे ओनसोलाव बिसमुरि ओनसोलाव आरो बिथाङाबो बिसमुरि ओनसोलनिनो मोनसे केन्डिडेट बा सासे केन्डिडेट बे हिसाबै बिथाङा जाहाथे बेबायदि नंखाय माबाखौ लानानै नैबे केस माबाखौ बुंनानै जाहाथे दावराव दा खालामथों आरो बे ओनसोलाव सान्तिखौ लाबोथों बेखौनो आङो नैबे इंखंनि गेजेरजों आं मोनसे फोसावनाय जादों जे नैबे केसखौ बिथाङा जुदि नंगौ थार सैथोमोनब्ला सैथो थार बाथ्रामोनब्ला बिथाङा बे केसखौ होनो हागौमोन। नाथाय जों सोंना मोनबाय जे नंखाय दावहासो बियो दावहायाव बेहाय जोंहा पार्टि हिसाबै जोंहा लोब्बा गैया बिपिएफआ जेबो सोमोन्दो गैया। आरो बिपिएफनि जानानै जों दा मोनसे रिकुवेस्ट खालामदों जे नैबे केस बेलायाव बिथांमोना जुदि सिन्था धारा खालामोबा बे ओनसोलनि हिसाबै सिन्था धारा खालामनो रोङोब्ला जुदि गावखौनो जुदि सासे गोरों सासे केन्डिडेट हिसाबै जुदि बुजिनो लानो रोंगौब्ला नैबे जाहाथे नैबे केसफोरखौ उथायलायनानै बिदा फंबाय हिसाबै जयै मिलायहोनानै गोरोबहोफिननायानो बिनि थाखाय खामानि आरो बेनि थाखाय सैथो होननानै आं बेखौ बुजियो। आरो नैबेवहाय बिपिएफखौ माबाबो लोब्बा दं होननानै मालाबाबो दा सानथों आरो नंखाय बेफोर बाथ्राया। आरो बे जायनाखि सिमा बसुमतारिया जे बुंदों बे खोथाया जाहैबाय थांलाय फैलाय बे बाथ्रा बे बुंबाय थानाय बे सर'खा बेखौ लानानै जोंहा जेबो साननांगौ गैया। जाहाथे अनलायनानै बिदा फंबायजों गोरोबहोफिननायानो बे मोनसे केन्डिडेटनि खामानि। आरो बिथांखौ जों जे बुद्धुत मामोनलाय टाइटेला मोसाहारिया फैनानै जाहाथे सला मिला सिला खालामनानै बुजायनानै जयैनो गोरोबनानै थाफिननायथों बेनि थाखाय आं बेखौ खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।